Hi guys, good morning. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आरो सोरबा गोदान नायसनबाय दंब्ला अननानै साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना। भिडिअआ मैयानिसो जागोन बेयो, नोंथांमोना नायलांदो। बाव मिटिङा अरुनदयफोरनि 9000 मोनग्राफोरनि मिटिं जादोंमोन नालायथो जों फैदोंमोन आरो ना। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे टिभियाव नायै नायै जोङो खोनासंबाय थानांगौ जाहैबाय आरो ना। जोंहा लोगोफोर जोंहा माबा 9000नि माबा मिटिं जादोंमोन नालाय ओरैजाय मा बायो होनदोंमोनलाय 9000 जों ना माबा सना बायगोन फैयाना मोनगोन गथंनि बायगोन ना 2000नि मोनो गथंनि बायगोन 2000 बर' गोजा आरो ना ओमफ्रायो नै बिथिंजाय बानायनानै लांनो नागिरदोंना नों आं जेरावबो लाङा दे नैबे आदाया नैबे अफिसावनो मावोमोन आरो ना माबा मोनसे रायलायफैदोंमोन बे जोंजों डाइलग होनानै ओमफ्राय आं रायलायनायखौ होआसै आरो ना गाज्रि मोनो नाङा लोगोफोर लाजिनानै दस्राजों शेयार खालामबायनो बेहाय ट्रिपाल बनोसैनो ओरैनो लाबोखाबाय ट्रिपाल बगुलायबाय जागा गैयिनि ओरै जिरायखौ नै माननीय वित्त मंत्री जंगुलियानी बेयाव नायनानै खोनासंनांगौ आरो जोंहा नै जायगा मोनिफ्रा जिरायनानै थाबाय डॉक्टर रवि कोटा जाग्रा मोनजायोनोहाय बेहाय नै माबायदि मा खालामदोंमोन जाग्राफ्रा लाइन लाइन दंजोबो जाग्राफ्रा ओरैबायदि हुलुस मिनिनानै नायगोन नै बेनि थाखायनो जोबबाय मिथिङा लोगोफोर जोङो थांबाय थानोसै फैसाखौ हैसिगोन नामा नोङो फैसाखौ हैसिगोन बेहा हाबाखै आंनो हाबामोन दहाय 9थायावनो माबा फैदों आरो ना मेसेज फैदों 9000नि माबाया ओमफ्राय दा जोङो दानो गोम ओंखारनोनो हागौलाया नै 9000नि प्राइस जालाय जालाय देलाय मोननैबो मिस्थि हरदों आङो मोननै लाना फैदों ओमफ्राय खिन्थु आं जाया आरो पानिर बोतल একটা আছে পানির বোতল আছে পাইনি আমি मदिसे ना जाजोब्बाय नोङो फुरा देहा होनलाय फोरमायगालाय नोङो मा मोना मेथाइखौ खिसुरिसो लांबाय ओरै थांफिनो जोंना ओरैजाय लामाया नैबेयो आंनि बिजावजालि आरोना सासेया ओमफ्राय बै उनथिंजायनिया गामिनि मानसिफोर सानैजों लाबाय जों भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय।